खौसेथि बर' सुबुं आफादनि गुथि बोसोरसालिया जथुमाखौ 2023 मायथाइनि जानुवारि दानाव खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों। दिनै बिनिनो गुवाहाटीनि साहित्य कमप्लेक्सआव बर'नि दोलो गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरजों थानानै खामानि मावबोबाय थानाय गुवाहाटीनि गोरों गोरा सुबुंफोरजों जयै सावरायनाय हाबाफारिया मोजाङै मोजां जोबनानै थाङो। बेनिनो बान्जाय आफादखौ बे बोहैथि दाननि 25 अक्ट'आव गुवाहाटीजों नांजाबनानै थानाय जिल्लाफोरखौ सरजाबनानै बान्जाय आफादखौ दागोन, जेरै गुवाहाटी जिल्ला, उत्तर गुवाहाटी, रङिया, नलबारि। खौसेथि बर' सुबुं आफादनि गुथि बोसोरारि जथुम्मा, बे जथुम्माखौ 2023 मायथाइनि जानुवारि दानाव खुंनायनि थाखाय खौसेथि बर' सुबुं आफादा जोङो लाहार फाहार खालामबाय थादों। दिनै बिनिनो गुवाहाटी नैबे साहित्य कमप्लेक्सआव मोनसे गेवलां मेल, जोङो गुवाहाटी ओनसोलनि बिभिन्न लेभेलाव बर'नि दोलो आफाद संगठनफोरखौ दैथायबोबाय थानाय आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरजों लोब्बा थानानै खामानि मावबाय थानाय गुवाहाटीनि गोरों गोरा सुबुंफोरखौ लानानै मोनसे जोङो बिथांमोनजों सावरायदों। सावरायलायनायनि गेजेरजों जोङो मोनसे बाथ्राखौ थि खालामदों दे एबार जिहेथु गुवाहाटीयाव गुथि बोसोरारि जथुमा जागोन, बिनि थाखाय जे बान्जाय आफाद, बे बान्जाय आफादखौ बे बोहैथि दाननि 25 अक्ट'खालि जोङो गुवाहाटीनि नैबे साहित्य कमप्लेक्सआवनो आबुङै दाफुंनायनि मोनसे सावरायलायदों। जोङो गाहायै एबारनि जि बोसोरारि जथुम्मा, बे बोसोरारि जथुम्मानि हस्ट जिल्ला हिसाबै जोङो गुवाहाटीजों नांजाबनानै थानाय माखासे जिल्लाफोरखौ जयै सरजाबनानै जोङो बान्जाय आफादखौ दागोन, जेरै गुवाहाटी जिल्ला, कामरुप जिल्ला, रङिया, नलबारि आरो उत्तर गुवाहाटी, बे ओनसोलखौ लानानै जोङो बान्जाय आफादखौ आबुङै दागोन। आरो जोङो मिजिंथिदों जे गासैबो दल संगठन, हारि माहारि, धोरोम बोरोन बासिया जासे जोंनि एबार जानो गोनां जि बोसोरारि जथुम्मा, बे बोसोरारि जथुम्मायाव जाहाथे बयबो हेफाजाब होयो।